गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मैया क'क्राझार सोरखारि फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलजों खुंजानाय आनजादाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव फरायनानै मुर्शिद प्रितम नार्जारिया इंराजि आयदायाव 93 नम्बर लानानै आसामनि मादावनो बांसिन मोननो हायो आरो 91.8 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हायो। उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो दिथागिरिखौ बरायो आरो मान बावो। बे मान बावनाय हाबाफारियाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि निजोम बसुमतारी बिथां दैदेननायाव गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिजों लोगोसे फरायसाफ्राबो बाहागो लायो। सिगांनि सरकार समाव नुदोंमोन कम्बल आरो खुन्दुं राननाय, नाथाय दानि सरकारा रानदों माखासे खुसेर फेरेरग्रा मेसिन थामहिनबा आगजु। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा उदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा अनसुंथाइ मोनगिरि बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। थांनाय साननैसो सिगां माखासे बिथांखिनि गेजेरजों बेरामिजों लोगोसे गोरिब थाखोनि फरायसाफोरनो रांनि चेक राननानै होबाय। दिनैबो फिन बेकार थानाय आरो हाजिरा मावना जाग्रा बिथांमोना दिनै उदालगुरि जिल्ला उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकआव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोरिब थाखोनि सुबुंफोरनो गंजौसे खुसेर फेरेरग्रा आगजु राननानै होदों। गोजोनथाव खौरां, चिरांनि पंकज बर'आ एसएस आनजादनि फिथाइ एडभान्स बर' आयदायाव 97 नम्बर लानानै सेथि मासियाव होनो हादों। चिरांनि फानबारि सा बोरिमाखा गामिनि पन्जित बर' आरो बुगालि बर'नि आंगो फिसाज्ला पंकज बर'आ 6 जुन खालि फोसावजानाय एसएस आनजादनि फिथाइ एडभान्स बर' आयदायाव 97 नम्बर लानानै गासै आसामनि गेजेरावनो सेथि मासियाव होनो हादों आरो पंकज बर'आ एसएस आनजादनि फिथाइयाव गासै 83 जौखोन्दो मोननो हादों। आसामनि मुंदांखा अम्बुबासि मेलाखौ लानानै कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया नेमखान्थि फोसावदों। मुंदांखा अम्बुबासि मेलाया फैगौ 22 जुननिफ्राय कामाख्या मन्दिराव खुंफुंजानो थांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया गुवाहाटीनि फरायसालिफोरखौ बे मेलानि समाव आनजाद खुंफुंनो नाङा होननानै खावलायदों। चिरां जिल्लानि सोलोंथाइ बिथिंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि बिजनि महकुमानि सिङाव थानाय खैला मैला ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। खैला मैलायाव गोदानै बेखेवजानो थांगासिनो गंसे जौगा थाखोनि सोलोंथाइ फसंथान सरकारि मडेल कलेजआ फैगौ अक्ट'बर दाननि गेजेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकारि आदर्श फरायसालिमाखौ बेखेवगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' हारिनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। बिटिसिनि बायहानि बर'फ्राबो गावस्राबाय। गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन मुंनि गोदान आफादनि जोनोम। BKWSनि इन्टारिम काउन्सिलाव सोमजिनाय गुलाय गुजायनि जाउनाव गोदान आफादनि जोनोम। BKWSनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ काउन्सिलनिफ्राय एरख'दोंब्लाबो नाथाय एरख'नायनि जाहोनफोरखौ फोरमायनो हायाखै होननानै फोरमायदों गाम्बारु मोसाहारिया। BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया गावनि गोसो बायदियै गाव हायुङारिखौ सामलायनाय अजद गाम्बारु मोसाहारिनि। क'क्राझार इउएन एकाडेमिनि फरायसाफ्रा 6 जुनाव फोसावजानाय एसएस आनजादाव मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों। मख'नो गोनांदि साइन्स स्ट्रिमनिफ्राय आनजाद होनाय गासै 120 फरायसाफोरनि गेजेराव सा 68 सेथि मासियाव, सा 50 फरायसाफ्रा नैथि मासियाव आरो सा 2 फरायसाफ्रा थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेरावनो सा 5 फरायसाफ्रा स्टार मार्क मोननो हादों। गुबुन फारसेथिं आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय आनजाद होनाय गासै सा 160 फरायसाफोरनि गेजेराव सा 99 फरायसाफ्रा सेथि मासियाव, सा 58 फरायसाफ्रा नैथि मासियाव आरो सा 5 फरायसाफ्रा थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेरावनो सा 14 फरायसाफ्रा स्टार मार्क मोननो हादों। जफा दं बान्दोआ ओनसोलनि रायजोफोरखौ खैफोदाव लाबोदों। आथिखालनि सरकारखौ मावफुंना होनो खावलायदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर जफा दं ओनसोलनि रायजोफ्रा जफा दं उदालगुरि बान्दो बायलांबाय थानायनि थाखाय बोसोरफ्रोमबो जेंनाफोरजों भुगिनो गोनां जाबोदों। थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो बे बान्दोआ बायलांबाय थानायनि थाखाय बे हालामनि रायजोफ्रा गोबां जेंनाफोरजों भुगिनो गोनां जाबोदों आरो खहा लाबोदों। एसे जुब जुब अखा हायोब्लानो बे बान्दोआ बायलाङो आरो दुखु खैफोदाव लाबोयो। खमैबो सा 200 आबादार नखरफ्रा बे बान्दोनि सायाव सोनारनानै आबाद मावनानै जिउ खुङो। गोबां समावनो बे बान्दोआ बायलांबाय थानायखौ होबथानो थाखाय रायजोफ्रा फैसा खांनानै बस्था जाबनाय बेरा होना होबथानो गोनां जाबोदों। थेवबो अखा हाबानो दैया बांबोनानै बायलांबाय थायो। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजोफ्रा उदालगुरि बान्दोखौ लुफुंना होनो थाखाय बागानपारा बियाबनि एमसिएलए एबा बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर' बिथांमोनखौ लुफुंनानै होनो थाखाय खावलायदों। क'क्राझार जिल्लानि फगेराग्रामाव मोसौ बेदरजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। फगेराग्राम पुलिस थानानि बिबानगिरिया
सानै मोसौ बेदर फालांगिजों लोगोसे नम्बर गैयै गंसे बाइकखौ समबाराव हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ पुग्राग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय टेकरकाटा गामिनि थागिबि साद्दाम हुसेन आरो बिनासारा गामिनि थागिबि महिबुल हुसेन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मोसौ बेदर फालांगिरिफ्रा नम्बर गैयै बाइकजों 20 केजि बेदर लानानै तुलसि बिल फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसजों हमजायो। आसाम सरकारनि हांख्रायनाय लेखायै गुवाहाटीनि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज नब्लाङाव सेसुटिवा आरो थाइ आहमारनि दैदेनगिरिफोरजों STSनि सायाव सरलायो। सेसुटिवानि कनभेनर आदित्य काकलनि दैदेननायावनो 3 खनायार सावरायनायाव लोब्बा आफादफ्रा गासिबो जयै बाहागो लायो। बे सावरायनायाव सेसुटिवानि लोब्बा आफाद महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो सामलायथाव आफादगिरि आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव वारनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजा बाहागो लाहैयो। गुबुन फारसे आसाम सरकारनिफ्राय बे सावरायनायाव केबिनेट मिनिस्टार डक्टर रनज पेगु आरो पेजुस हाजरिकाया बाहागो लायो। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव समबाय समितिनि मावखुलियाव जानो गोनां बिसायख'थिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव समबाय समितिनि मावखुलियाव 2023-24नि जानो गोनां बिसायख'थिनि फोरमान बिलाइखौ थांनाय 6 जुनाव गथायदोंमोन। बे फोरमान बिलाइ गथायनायनि बिसायख'थिखौ दिनै खुंफुंनायाव गासै 30 बिजाथिफोरनि गेजेराव 15 जन बिजाथिफोरा देरहासार जायोब्ला रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो मोनगोनखौ आसा खालामनानै बिसायख'थिखौ गेलेनाय नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव इं 2023 मायथाइनि थांनाय बावैसो सिगां फोसावजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि, नैथि आरो थामथि मासिआव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव B.Ed फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर', लोगोसे थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बाहागो लायो बिटिआरनियाम रनजित बसुमतारी बिथाङा। मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायानो जिउनि जोबथा नङा। सासे फरायसानाव गोख्रों नाजानाय, जुजिनाय आरो थांखि थानांगोन, अब्लासो जिउआव जाफुंसारनो हागोन। बिमा बिफाजों फिसाफ्रा लोगो बायदि जानांगौ, सुखु दुखु रायज्लायनांगौ, अब्लासो सासे फरायसाया थार फरायसा जानो हागोन। मबाइल बाहायनाय, निसा लानाय एबा उन्दै बैसोआव मोजां मोनलायनाय बायदि गाज्रि खामानिफ्रा सासे फरायसानि इयुन जिउ दानायाव गाज्रि गोहोम गोग्लैयो एबा फैमाल खालामो। गेदेमा जाफुंसारनाय सुबुंफोरनि जिउखौरां बिजाबफोरखौ फरायसाफ्रा फरायनांगौ, अब्ला गोबां लामाफोर मोननो हायो। मेट्रिक आनजाद उथ्रिनायनि उनाव फरायसाफ्रा मा फरायगोन बेखौ गावखौ मोनदांनानै थांखि लानांगौ। बे बाथ्राफोरखौ बुंदों गसाइगाव B.Ed फरायसालिमानि गायुं डक्टर अजित बर' बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिसि दैमारिनि बाख्नायथाव हाबाफारि। 64 नं पानेरि बिधानसभा बियाबनि MLA थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिसि दैमारिया लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनि बेकार जेंनाखौ सुख'नो थाखाय राहा लानाय नुनो मोनदों। मेट्रिकनिफ्राय लानानै ग्रेजुवेट खालामनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गावनि आथिङाव गाव गसंनो हायो, बेखौ नोजोर बोनानै बुंथिगिरिया गावनि समष्टिनि सिङाव बेकार जेंना फोजोबस्रांनो बाख्नायथाव हाबाफारि लादों। मैया MLA जानानै उदालगुरि जिल्ला BJPनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर'आ गाहाम हामलायनाय बावहरो। दिनै दैमाकुसिनि गेस्ट हाउसनि दरखंनिफ्राय बास गारि गंनैजों सा 86 सोलोंसाफोरखौ गुवाहाटीआव थानाय सिपेट फसंथानाव लानानै थाङो आरो बेयावनो जिउ राहा दानो हानायनि खामानिफोरनि सायाव 3 दान फोरोंथाय होगोन होनना फोरमायो।